मानगोनां लखिमपुर बियाब बाथौनि आफादगिरि दिनैनि बे नैथि मंगलबार गोथार बाथौ सान जों बिथांमोननि दैदेननायाव जा फालिनो आखायाव लादों आरो दिनैनि बे गोथार सानाव दाब दाब गामिनिफ्राय फैनानै नुजाफैनाय बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोन आइ आफा नोंथांमोन माइनाव नोंथांमोन लाइमोन नोंथांमोन जोंनि देउरि गुरु नोंथांमोन जे दिनैनि बे गोथार सानखौ आंखौ बेखेवनो लेंहरनायाव आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। दायो बाथौ धोरोमा जोबोद दावगादों जे सरकारनिफ्राय स्वीकृति मोनदों। दिनै गोथार बाथौ सान होनना गुबुनारिफोराबो मिथिगौ आरो जों बे बाथौ धोरोमखौ फेहेरनो आरो फोसावनो जिहेतु जों मोनसे रेलि लागोन साइकेल रेलि बेनि ओंथियानो जाबाय जे जोंनि धोरोमखौ गुबुनारिफोराबो मिथिथो। दिनै जे गोथार बाथौ सानाव जे जोङो बन्द सान मोनदों स्कुल कलेजफोरा अफिसफोरा बाथौ धोरोमा माबादि जोंनि फिरफिलाया माबादि जोंनि सिम्बला माबादि बे बाथ्राखौ मिथिनो मोनगोन। ओंखायनो जोंनि बे धोरोमखौ जों बयखौबो मिथिहोनो थाखाय जोङो बेखौ खान्थिपूर्ण हिसाबै जोङो दिनै रेलि खालामगोन। जोंहा आफादगिरिया बिथाङा बुंखाबाय गोबांखौ जोंहा माने हारि होखाबाय जोंहा लिडार सायख'ना होखाबाय मा स्ल'गान होगोन बेखौबो बिथाङा खोन्थाखाना होबाय। गतिके जोंनि जाय लिडारफोरा दैदेनगिरिफोरा बे रेलिखौ दैदेनलांगोन बे खान्थिपूर्ण हिसाबै जानांगौ। जोंनि धोरोमा आदर्श जानांगौ। बे गोथार बाथौ सानाव जोंनि गोसोफ्राबो गोथार जानांगोन मानसियाबो गोथार जानांगोन गोसोफ्राबो गोथार जानांगोन आरो जोंनि खामानिफ्राबो गोथार जानांगोन। बेखौनो बुंनानै जोंनि बाथौ धोरोमा जौगानायनिफ्राय आरो जौगाबावथो जिहेतु दिनै सारा आसामावनो जोंनि बोखावै लखिमपुर जिल्लायावनो दिनै सिमेन्ट सापरि बरदलनि बियाब जों लखिमपुर बियाब बा धेमाजि सिलाबालि बरदन्दि जुनाय जेसेबांखि जा बियाब दं जों सेन्ट्रेलनि बिथोन बादियै गासैबो साखाफारा जाना दं। दिनैनि सानाव बयबो गाजा गोमजायै बे धोरोमखौ फालिदों। फालिनायनि लोगोसे जोंहा साइकेल रेलि मटर साइकेल रेलि बेफोरो जागोन। गतिके जोंबो बे हाबाफारिखौ दिनै मावनो आखायाव लादों जाहाथे जोंनि रेलिया मोजां जायो जाहाथे आदर्श गोनां जायो। बे गोथार बाथौ सानाव बयनिबो गोसोफ्रा गोथार जाथों होननानै आङो मिजिंथियो आरो जोंनि बाथौ धोरोमा जेब्लाबो जौगाथों बेखौनो आफा बोराइ बाथौनि सेराव आरज गाबनानै दिनैनि बे साइकेल रेलिखौ आङो बेखेवनो आखायाव लाबाय। गोजोन्थों। स्ल'ग्राफ्रा खेबसे होनो हादै दा हास'खांबा स्ल' दै गान्दं बयबो जय आफा बोराइ बाथौनि दाउ नोरखां दाउ लादो हेखौ दाउ खालामगोन आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय दुलाराय बाथौ बुथौनि साइकेला थांदो साइकेला आथुरबो जानाङा औ हा थ' ओरैनो दरा आइ माबा होयो थाबायना लासै
Bangladesh!